Hello, Kulumaminisme, welcome back to that channel. Raja Kongro YouTube channel नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनैनिया ट्रेभेल ब्लग्स जानाय नङा, दिनैनिया फुड ब्लग्स जागोन। माने माबोरै खालामो बिदि एक्जेक्टलि खिथानाय नङा। आङो रेसिपि खालामग्रा एक्सपार्ट माबा नङा। दा जा बेनि बिहाइन्ड सिन दंजोबो बेबो आं खालामनाय नङा। दा क्रेडिटखौ आं दा देखायगोन सोर खालामदोंमोन। दा नायलांदो नै उनावहाय नुहुरदोंना उखुन्दै खुगासिनो दं। मा खालामदों दे जों दाउ बियो न'नि दाउ फिसा दा बेखौ हांनानै जानायनि टेकनिकखौ एसे देखायनो सानदों। दा बे एक्जेक्टलि बोरै बिदि खालामथारनांगौ बेबायदि नङा, खालि ओरैनो जास्ट सिम्पोल डेम'ल'। नैबे जाहैबाय बे संख्रि, नैबे हालदै, नैबे बानलु, जिरा मस्ला, मीठा तेल, बे थाव गुबै, ये मीठा तेल है। इसको अभी मिक्सर करेगा। इसको अभी मिक्सर करेगा। डाल रुक दो और बस हो गया। अभी इसको ठीक से मिक्सर करेगा। उसके बाद इसको मिक्सर करने के बाद ये मुर्गी है ना, इसको मुर्गी को यहाँ में सब मिक्सर करेगा। मिक्सर करने के बाद उसको ठीक से मिक्सर करना है। इसको ऐसा मिक्सर करना है जितना इसको, और मीठा तेल, नमक और जीरा मसाला और मीठा तेल, इसको ठीक से मिक्सर कर दिया। करने के बाद बीच में रख दे। हांगासिनो नै जों थाब मोननो नागिरा, मा होनो हांनायखौलाय बिराद बननांगौ जायो। थाब मोननो नागिरा, बिराद बन थांबाय। ओरैनो बनानो गैखाया न'आव जोंनाव। बै मासेया नैबे मासेया मोनहां जाबाय, मोनग्रोसिगोन बे। नैबे फारसेया बै बारा मोनथ'वाखै। नैबे मासेया मोनहां जाबाय। दा नै बियो मोनथ'वाखै, दा बेबो मोनसिगोन बावैसोनि समाव। जों जानो मोनसिगोन। जानायनि लाहार फाहारखौ जों खालामग्राया गासिबो खिन्थु बेजोबसो। आंनि जेबो नलेज गैया, बिनिसो क्रेडिटआ गासिबो बिनिजोब। बिनि थाखाय अननानै लाइक खालामना हो रायजो राजा नोंथांमोन। प्रसिडियरखौथ' दहाय भिडिअ'जों देखायखाबाय, होमबाबो एक्सप्लेनेसन खालामनानै होबावनो नागिरदों बे आदाया। खिथालाय आदा, दहायनि फार्स्टनिफ्राय खिथाफिनदो दे। दा जोङो दाउखौ मारैहाय चेक खालामनांगौ। दा जों बाहाय चेक खालामनांगौबा सिगांनिफ्राय जाहैबाय जोङो सावग्रोनांगौ। सावनायनि उनाव गां फुनांगौ। फुखांनायनि उनाव बेनि माखासे सिङाव थानाय बिबु बिलाफोरखौ गारनांगौ। गारखांनायनि उनाव जोङो बेखौ दैजों आरामसे सुस्राना जोङो थोरसियावबो लानानै संख्रि, बानलु, जिरा मस्ला गासैबो थाव लगायनानै मिक्सार खालामनानै दाउजों मिक्सार खालामनांगौ। मिक्सार खालामनायनि उनाव जोङो साथाथियाव थुनानै जोङो अराव सेक होनांगौ।
सेक होनायाबो ओरैबायदि माने जोङो अरखौ बांद्राय हिट होयोब्ला दाउखौ खामो बिनि जाउनाव जोङो ओरैहाय जांख्ला खालामनानै जोङो गोजौआव बैसां टाइप साथाथिं थुनानै जोङो हांनांगौ हांखांनायनि उनाव हरना होन हांखांबाय हांखांनायनि उनाव जेब्ला दाउआ दै गगोन दै गखांनायनि उनाव बियो दाउआ लासैनो मोनलांगोन आरो मोनलांखांनायनि उनाव जोङो दसे समाव जोङो एसे सुग्लायहोनानै जों बेखौ जानायनि लाहार फाहार खालामनाय जायो एसेनोसै हाय आरो नैबे साथा आथिं गैयैफोराना मा खालामनांगौ बे औवाजोंबो थुनानै होनो हायो जों औवाजोंबो थुना होनो हायो बायदि रोखोमनि जोङो खालामनानै जानो हायो दा साथा आथिं दंखायोखाय बिदि खालामबाय जोङो नैबे बिखाखौ जागोन नायसै नामा साना हाबा माबा जाबाय बिराद जारला जाबाय र' बिखा जाने बिखा नोंसोर दालुगोन नोंसोर दिनै खुदै गजोबसिगोन उइकलि बिदि जानाया खनसे फैगोन फुड माबाया रेसिपि रियेलथ' एक्सपार्टनि जानाय नङा ओरैनो जास्ट सिम्पोल रेसिपि बानायग्रा लुबैजोबसिगोन नोंसोर खिन्थु दिनै मोनसे समाव बेयाव मोनसे समावसो नै आंनाव हाबगोन हाबालै मोनसे समाव बावैसोनि समाव नैबेबो मोनसिगोन आरो जाबावगोन न'खौ ओंखाम खहाबाखैबा बे भिडिअखौ नाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम आंखौ लोगो मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामनो खानायबा लाइक होनानैल' थांदो मोजां मोनदोंबा गाव कमेन्ट्स खालामदो आरो शेयार खालामदो गोजोन्थों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन